हेलो लोगोफोर मा होनो दिनैयो गणेश फुजा ना ओमफ्राय जोङो माने मन्दिराव थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय मानैखौनो आं ब्लग लाबोबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ना दिनै आङो माने जोंना गणेश फुजायाव मा जायो आं नोंसोरनो खिन्थानोसै आरो ना जोंनि CISFनि माबायाव माबायदि मन्दिरा नोंथांमोननो देखायनोसै आं ओमफ्राय जोङो दा लामायाव दं आरो ना लोगोफोरा दहायनो थांजोब्बाय जोंहा लेट जाबाय
ในเขาลายา